हेलौ लोगोफोर, नोंथांनि थाखाय आं मोनसे गुड निउस लानानै फैदों। दा जाय आबादारिफोरा पीएम किसाननि 18 इनस्टलमेन्ट फैसाखौहाय आसा खालामनानै नेबाय थानानै दंमोन, दा फाइनालि बिथांमोननि मोननांगौ आबादारिफोरनि 18 किस्तिया मोनमारसिगोन लोगोफोर। दा नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलखौ नायनानै भिडिअखौ एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ। दा बेनिखायनो फैसाखौ हाबनायनि सिगां मा खालामनांगौ आं गिबियावनो खिन्थाहरग्रोनि। जायना इकेवाइसिआ प्रब्लेम जानानै दं, इकेवाइसि खालामनानै जायाखै, इकेवाइसि खालामनानै लाग्रोबानो जाबाय। ओमफ्राय लेन्ड सिटिंफोरखौबो थिक खालामनानै लाबानो जाबाय, आरो DBT एकाउन्टखौबो चेक खालामनानै लालायबानो जाबाय, जाहाथे फैसा सोनाय समाव जेबो प्रब्लेम जायै बायदि। फैसा सोबानो जाहाथे बयनिबो एकाउन्टआव हाबो। दा नोंथांमोननि जायहा नेनानै दंमोन पीएम किसाननि 18 किस्तिखौहाय, दा नोंथांमोनहा मोनमारसिगोन आरोखि ना। दा खय थारिखआव मोनगोन आं नोंथांमोननो खिन्थाहरनि। दा नैबेवहाय होनो नै बिथांमोनहा खय थारिखआव होगोन। 5 अक्ट'बर 2024, नैबे सेप्तेम्बर मास जोबनानै अक्ट'बरनि 1 थारिखआवनो होगोन आरोखि। दा 1 थारिख अक्ट'बराव होयोब्लाथ' जोबोद मोजां। फुजानि सिगां मोनोब्ला मोजां जायो, नङा होमबा? बयनिबो थाखाय एसेबाबो खामानियाव होयो। दा 5 अक्ट'बरावहाय मोनगोन आरो नोंथांमोनहा नेनानै थाबानो जाबाय समखौहाय। बारा गोबाव गैला, नैबे सेप्तेम्बर मासआ जोबनोसैयानो। दा जायना पीएम किसाननि एकाउन्टआहाय प्रब्लेम, इकेवाइसि जायाखै, DBT एकाउन्टआ खुलिनानै लायाखै, नोंथांमोनहा लेन्ड सिडिंखौबो जायफ्रा थिक खालामनानै लायाखै, नोंथांमोनहा अफिसाव थांनानै खालामना लायोबानो जाबाय। गावबागाव डिस्ट्रिक्टआव मोनफा एग्रिकालसार अफिस थायो, बेवहाय दा नैबे मासाव फैसा सोनायनि सिगां दासान्दि माबा सोलिगासिनो दं आरोखि ना, प्रसेस सोलिगासिनो दं गावसिनि CSC सेन्टारावहाय। दा नोंथांमोनहा थांलायनानै गावबागावनि स्टेटासखौ चेक खालामहैबानो जाबाय अफिसावहाय। दा भिडिअआ बेनोमोन लोगोफोर, आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानासै। दा नेनानै थाबानो जाबाय। जोंहा पीएम किसाननि फैसाखौहाय अक्ट'बरनि 1 थारिखआवसो मोनगोन। दा अक्ट'बरनि 1 थारिखआवथ' मोनगोन, दा खयथायाव सोगोन बेखौ बेवहाय आपडेट होथ'वाखै लोगोफोर। दा नोंथांमोनहा नेनानै थालायदो। दा भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। दा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनहा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। थेंक इउ फर वाचिं।